जोङो सफैबायानोसै नै एस इउ अफिसियेला दंफैयो दा नैबेयाव राजबंगा होननायाव आरोना शिब मन्दिर बेवहाय शिबरात्रि आरोना बेवहाय बेरायफैदों दा जोङो दा नै औवाजों बिराद मोजां साजायदों आरोखि ना ओरैबायदि मोजां बानायदों गेटफ्राबो बिराद मोजां साजायदों दा हाबलांसै आरोना गेटआ बेबायदि हाबनाय फार्स्ट हाबजेननाय आरोखि बे गेटआ दा हाबजेनबाय जोङो दा थाबगासिनो दं आरोना हाबजेनबायानोसै फार्स्ट गेट जाहैबाय बे दंबायो दंनाया गोजान आरोखि थाबायबाय दा जोङो थाबायगासिनो दङ जायगा बेफोरबायदि आरोखि ना माने गोजौ गाहायसो जायगाया मन्दिराहाय बैसिम दङ मन्दिरा एसे दावखोलांनि जों नैबे कारेन्ट बोना लांदों नै बिजों मन्दिर दं आरोखि ना गोजौआव बेयाव आंबो थांफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम नै जायगाखौ नायदो गोजौ गाहाय नैबिजों लामा आरोखि ना बे थाबायगासिनो दङ जोङो जि खाथि जाबाय मोजां सिख्लाफोरनि आथिं मालाय बुसारदैयाव दालां ब्रिज होदोंमोन ओंखारदो आरोखि ना आरो ओरै माने गाखोनांगौ दं नै दंबायो गाखोनांगौआ थांगासिनो दं जों मानसि दिनै बयबो फुजा होग्राबो आरोखि ना गोजान गोजाननि लामाया बे जाहैबाय गोजौथार लामाया आरो नै बिदि दंबाय नै लामाया गोजौ आरोखि ना माबानाय बावखुंग्रि बायदि नुनो नागिरलायखायो गोजौ आराम मोना आरोखि ना दाबो ज'नो गोजौसो जायगाया बयबो फुजा होनो फैजोबनाय आरोखि ना बे गासिबो बावखुंग्रि बायदिथार नै बावखुंग्रि हाजो गाखोबाय थानाय जायगाया एकदमबारे बेसेबांबा गोजौखा नुगासिनो दंखायो ना नायो बेसे गोजौ गाखोबोखो जोङो वा नंगौ माथो सोरबा जिरायबावगासिनो नै मेंनानै गाखोनायनि बिजों दै लांनाय नामा बिजों ओमफ्राय मन्दिरा बेयाव आरोखि ना गोजौथाराव थाबायना लानै सिबाफोर थाबायगासिनो दङ दावख्लांमोन जोंबो एसे गाखोबाय जोङो नै मेंबाय आंथ' बिदि जाथ्रा लासैयो मेंबाय माखासे थाबबाय आरोखि ना बेयाव माखासे थाबबाय बेयाव माबा अन्थाइनि मैदेर दं आरोखि माने दं होनदोंना जोङो दा नायनो नागिरदों थांगासिनो दं जों दा थांगासिनो दं नायनोसै माबायदि आंथ' नुफेराखैना माने नायफेराखैबो बयबो नै नायनो नागिरदों आरोखि ना सिगोन जायगाया बेबायदि जोब आरोखि ना गोजौ गाहायनो सिरा जाखाबोदों बैयावनो सुनै फुनजोबनाय नै अन्थाइ साइडआव बिराद समायदों मालाय नायना फैखांजोब्बाय नामा
जोंबो थाबायगासिनो आरो नायनो दा नै मोनाखै दाबो थाबायलांगासिनो जोङो हाबाखालि बे हाग्राबारिखौ सालबारिखौ आरोखि ना बिसोरो नायना फैखांजोब्बाय नामा जोंबो थांगासिनो दा नायजोबगोन नामा बिसोरबो गासिबो अन्थाइनि मैदेरखौ नायगासिनो बयबो जमा मानसिफोरनो एकदमबारे मानसिफोर गासिबो थांगासिनो दं आरोखि ना जोङो नायनो गोजानावसो एसे खाथि नङा थांगासिनो गोलाव जायगा गोजौगासो नै ओरै दिनै मैयाराव ओंखारबानांगौ मोनसे स्टेप गाहाय नुबायसो माथो स्टाराव थाबायगासिनो नायनो थाबायगासिनो आरोखि ना जों बे स्टेपल'सै लामायाव फैगोनफोराथो स्टेप ओंखारदों नै ओंखारबाय आरोखि ना जों बेसेबांबा गोजौखा जायगाया थाबायगासिनो दं जों दा नायनो बैयावनो नै सारगासिनो नामा दासो नायनो हाजोबाखै ना बयबो जोंनि मानसिसो आरोखि ना नायनो फैजोब्बाय जोंबो नायनो थांगासिनो दं गामिया बेयावनो आरोखि ना जायगाया जिरायनो जायगा मोजांथार जिरायनो ओमफ्राय आरामनो गासिनो दङ मोनायनायसो आरोखि ना दिनै मानसिया आयौ खारगासिनो नै खाब्रानाखै बेसेबां आरोखि ना बुस्थुआ बेसेबां मानसिफ्रा नै गासिबो देरजोबदों नायग्राफोर आरोखि ना गासिबो फैदों ओं दैयाबो नै गैला फुजा होबा रानसो मोनजायदों फुजा होनानैसो रानो खारनाय आरोखि बारना होदों गाखोरा মানে যে मानसि गिदिर आरोखि ना गासिबो Angkanya mikir nggak nabi nih, benar sih nah. Mana itu berarti nggak sana marin deh. Mana itu dong? Cái này là hàng sữa thế này này, là sử dụng nhiều sai sai nữa. Cái đó đi đâu cũng là gì này. Này là cái này. Này không phải hàng xịt á. Bisa baik kan? Tinggal setung juga harus nyaman sih. কুড়ি এই জলং পারাবো কুড়ি jodoh tinggal nih abang lu ngundung kamu sih hai hai asik tinggal nih agak tetap sih naik kamera kenapa yang buka bismillah karena dia tuh sudah pindah kayak spesial जों फैनानै बिमोन बाइकआ माने लामाया बेनो आरोखि ना बेसेबांबा गोजौ खालामनायाबो
गाखोनांगौ ओरै बै गोजौथारावसो माबाया मन्दिरा गोजौथार नै खारखैसो बा सौबाय आरो दंबायसो नै आरोबाव थाबायलागासिनो नै आरोबाव दंबायो गोजौनो बावखुंग्रि बायदि खारोसोना एसे गोजौआ ओरैबायदि होनब्रा खा होनबायना आङो थाबायगासिनो दङ गोगोम गोजौखा सोरबा दासो फैदों नै मानसिफ्राबो फैगासिनो दासो दासो लोब फैगासिनो दं मानसिफ्रा बेजों हनै दंफां बारि सिं आरोखि लामाया बे दंबायो लोब मानसिफ्रा नै फैगासिनो आराम जायो जाथ'बाय दा मोनायावसो बानायगासिनो आरो बिजोंहाय दखान मार्केट बानायदों आरोखि ना दा जोङो नायनायनि ओरै दखानफोरखौ आं फैफेराखैना दिनैसो फार्स्ट टाइम नैबेबा खिरसि जाग्रा जागोन ना बे डाइनिं हल नैबेयाव नै दंलाजोबो ओरै दखान दंलाजोबो आरोखि ना ओरै साइड साइडआव बेयावबो जा मोजां बानायदों दखान जोबजों गासिबो बे दखान जोब आरोखि ना गासिबो फिथा हमदों मादों नै होनलायबो